थाइसेबो फैसा होनाङा दे बिफाबिनो थाइसेबो फैसा होनाङा सासे मालाय सिख्लानि थाखाय बियो आंजों नांज्लायनो फैदों उल्था उल्था आरो मोजांबा बेलेग बाजारि बावसो सिख्लाया मोनथिगौना बिफा बे जमुनाखौबो मा बुंबावनो मा मोनदों बियो बेफोरखौ बाद हो जिखिजाया बिनो थाइसे फैसा सोना होनाङा आं बुंदों दे नङाबा दिगदार जागोन साला असे बिमा नङाबाबो असे बिमा बायसो अनोमोनलै आं मोनथिगौना आंखौनो नुदोंना दिनैसो मोनबाय अननायनि फिथाइखौ आङो दिनैसो मोनबाय फिसाजो गदायखौ गावनि असे फिसाजो बायसो अननायनि फिथाइखौ दिनैसो मोनबाय आङो बिफा अननाय होबाबो अननाय लानो रोङा मा जाबावनो बेजोंबो हाबाखौनो हरनांसिगोन बिखौ दे नोङो बिनि फारसे साननो बाद होदो नांला बेखौ नांला आंनो ओहो हाबा हरनांगोन बिखौ बिमा होमबासो बै मानसिया थानो हानाय नङा बै सिख्लाया थाथोंहाय थाथों ओरैबायदि दादागिरि बिसोरो थाथों माखौ जायो जाथोंसै जेखिजाया नोंल' फैसा हरनाङा दे बिफा नङाबा दिगदार जागोन नों जुदि जमुनानो फैसा होयोना आं थाला दे न'आव बिफा आं थाला नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला जाखागोन माखौथ' जाना थागोन बिमा जायखि मा जाया मानो जायखि थैया मानो आरो नोंहालाय माखौ एसेबां अजादों हा नों साननांगौसो बिमाजों समान समान नांज्लायदों सासे बाजारि सिख्लानि थाखाय नों बेखौ रागा जोंनो गारै नों आंखौसो उल्था उल्था ना नोंबा मानो मानो हा ना नोंनो लाखिनो सानदों सिख्लाखौ हा नोंनो लाखिनो सानदों खोना बेनिखायनो जेबो बुङाखै बिसोरनिसो साइड जादों माथो आंनि साइड जानो गारै है बेफोरबायदि नङालै बिमा मानो एसेबां गाज्रि सानो आं बोराय मानसिखौ सिख्ला गोरलैजों जंखायनो एसेबो बोरैबा मोना होमबा नों बिमा होमबालाय मानोथ' बेनि साइड जादों सासे बाजारि सिख्लानि थाखाय आरो जमुनाखौ मानो रायाखै फन खालामनानै रायहर गरसे माइरं होआलै आङो गरसे माइरं होआ आङो माखौ जायो जाथोंसै साला आं मा होआमोन बेनो गावनि असे फिसाजो फिसालानो होआलासिनो बेनो सानो दख'ना होयोमोन ओइ माबा फ्रक होयोमोन मेक्सि होयोमोन नाथाय बियो आंखौ सासे बाजारि सिख्लानि थाखाय आंखौनो आं रागासो जोंबायलै रायहर फिसाजोआ रायहर बुजायहर मोनथिबाय दे आङो फन खालामनानै मोजाङै बुजायगोन दे आङो बै सिख्लाखौ थांनो होगोन जोंहानि न'निफ्राय ओमफ्राय नोंसोरो गोरोबना थालायदो मानोथ' नांज्लायबाय थानांगौ नांज्लायना थानांगौ हा आरे नोंखौबादि आरो मा बुंबावनो नोंबो फिसाजोनिसो साइड जाबाय थायोलै हा गोरोबलायनानैथ' थायोमोन आरो जोंखो नाथाय बै बाजारि सिख्लाया फैना होनानै गावस्राजोब्बाय आंनि न'खौसो सुवा थांहोजोब्बाय मोनथिबाय जायजोंनो मेजोंनो उन्दुगासिनो मोनथिबाय गथ'आबा सोरनि दा सोरजोंबा लाइन मारिनानै जोनोम जादों ओमफ्राय दा आंनि फिसालाखौसो फासायनो फैदों हा हौवा मोनैखाय ओमफ्राय बिमा सोरथ' बुंनाय गथ'खौ बाजारि होननानै मोनथिबाय आरोहाय बिमा आं मोनसे खोथा बुंनि मालायनि खोथा लानाङा मोनथिबायना नोङो नोंनि मेगनजों नुवागोलागि रावखौबो बेफोरबायदि साननाङा आरो बुंनाङाबो मालायनि खोथा लानानै मा होनदों नोङो बैथाला दोन जिखिजाया हरनाय नोंखौ जुदि आं थाइसे फैसा होनाय खोनायोना आं थाखाला दे आं थाखाला नोङो साला हिनजावनि साइड जानो गारै बै बाजारि सिख्लानिसो साइड जादों सानाखैमोन आं नोंखौ बिफा बेफोरबायदि होननानै मोनसे खोथा जुदि बे सिख्लाया मोजां मोनबा ओरैनो बेफोरबायदि बदनाम खालामगोन नामा ओरैनो बुंगौमोन नामा मानसिफोरा गाज्रि मार बियो गाज्रिखायनोथ' बुंदों आंनि आबा गुमा कफिखौ मोजां मोनोमोननो नाथाय गुमा कफिया बिखौ गाज्रि होनना मोनथिनासो नागारदोंमोननो मोनथिबाय आरो बिफा नों सानाखै मानो सोरबा बिदानि गथ'खौ बेफोरबायदि लाबोयो नामा आरो सोर बिफाया गावनि गथ'खौ फानो रे बा मालाय गथ'नि बिमाया थैदोंनो बेनिखायनो बिफाया दा गथ'खौ सैयानो फाननो नागिरदोंनो बेनिखायनो गथ'खौ लाबोदोंनो गथ'खौ फानजानो गिनानै लाबोदोंनो सोरबासो बेफोरबायदि जायो गावनिनो गथ' बियो गावनो जोनोम होनाय दोन नोंथ' आं बुंनायखौ अबाव फोथायनो जिखिजाया नोंखौ जुदि आं थाइसे फैसा होनाय खोनायोना जमुनानो आं खिन्थु न'आव थाखाया बेखौ हले गोसोआव लाखिखा नोङो दोन हेलौ माथो दाननासो होबाय मा जाबावनो बे जमुनायाबो मानो जटपटनो लाबोनांगौ दिनै मोजाङानो जा गाज्रियानो जा लाबोनाङाना बेफोरखौ बिमाया मालाय गदायबाबो अनोमोन
दा बै सिख्लाया फैना होनानै दा गावस्राबायना आरो सोरथ' मानो बेफोरबायदि लागायना होखो नंगौखौसो लागायना होदों ना नङिखौसो मा बुंबावनो मानसिफोरखौबो बै साननैसोआलाय मोजाङैनो दङमोन माथो जेबोखौनो बुङाखैमोन ओंखामबो सङोमोननो दा आरो सोरनि खोथा लानानै सैया जालायखो दैज्लां बोथोराव माइ गायनो नांगौ होननानैबो माथो बुंदोंमोन दा होखारहरबायसो बेबो सिख्लायाबो न'बा दंमारना गैमारा होखारहरबाबो थाङाखै माबा माबदा सोर मोनथिगौ थेवब्लाबो खबाइसोनियाबो एसे गोरोन्थि जादों मानो होनबा सासे सिख्लाखौ बेफोरबायदि बुंनाङाना जेबो साना हवानो बेफोरबायदि साना हवानो बुंनाङाथ' गावहाबो सासे फिसाजो दं बेफोरखौ सानना साना बियो गावनि मेगनजों नुवागोलागै बेफोरबायदि रावखौबो साननाङाबो जेबो बुंनाङाबोलै आसोल मथे आरो आं जुदि जमुनानो फैसा होआबा हामाखौथ' जाना थागोन दे सिरि होनांसिगोनलै नङाबा आं फैसा हरनायखौ खोनाबा दिगदार जागोन न' स' गारना थांमारगोन बे हिनजावाबो सहस नङा मा जाबावनो दै बे जमुनाया बै सिख्लाखौ लोगोखौनो मोननाङामोनलै दा गावस्राबायना न'खरासो बोरैबा जालांबाय आङो आइखौ मालाबाबो बेफोरबायदि सानाखैमोन आइ आंखौ मानो बेफोरबायदि गदाय सदाय होनना बुंनांगौ आरो अम्बिकेखौ जेबो मिन्थिया हौवानो जेबो साना हौवानो मानो होखारहरनांगौ देनाय आरो मानो गाज्रि बुंनानै रायनांगौ दुखु मोनबाय आं दुखु मोनबाय दाथ' आरो आलादासो जानो होबावदों मानो आयै मानो बै नापे मोनानो गुमा खफ्रि मोनानो लागायना होदों आं मिन्थिगौ नंमारगौ बर'फ्लासा थिग बाथ्राखौनो बुंमारदों गदाया जेब्लाबो गदायखा गावगायनि असे बिमा बायसि मालाबाबो जानो हामारा आयै नों थानाय मोनबा दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन बायसेन्स अम्बिकेखौ होखारबाबो आंखौ नोङो न'निफ्राय होखानाय नङामोन आयै आरो आलादा जाहोनाय नङामोन नाथाय आइ खबाइस्रिया आंखौ दिनै आलादा जाहोबाय न'निफ्राय होखारहरदोंमोननो जेबो मोन्थाय गैया होननानै मानो मोन्थाय गैया जानो आंनि न' बियो आंनिसो न' बियो नोंसोरथ' मैया दाखालिसो फैनाय नोंनिबो मोन्थाय दङ आयै नोंनिबो मोन्थाय दङ आं गैया होनना बुङाखै नाथाय आंहाबोथ' मोन्थाय दङना मानो मोन्थाय गैया होननानै आंखौ होखारहरनांगौ माइरंबो होआनो फैसा थाइसेबो होआनो जोंफोरनो मानो माइरं होआ दैज्लां बोथोराव आंनो बेसेबा खस्थ' खालामनानै माइबो गायो खैथाबो फुयो आंहा बे माइरंखौ जानो ओंखामखौ जानो मोन्थाय गैया नामा आरोथ' आफाया मासै फैसा हरबाय थायो मा आङो गावगायनि बिफानि थाइसे फैसा जानो मोन्थाय गैला नामा नंगौ नोंखौ हाबा खालामना लाबोदों नोंनिबो हौवा नाथाय आंनिबोथ' आफाना बियो आयै आं नोंखौ गावगायनि बिमा सानोमोन गावगायनि बिमा असे बायदि सानना लायोमोन नाथाय नोङो आंखौ मालाबाबो असे सानना लायामोन असे सानना लानाय मोनबा आंखौ मालाबाबो होखारहरनाय नङामोन आरो मोन्थाय थानाय मोन्थाय गैयि बेफोरनि बाथ्रा मालाबाबो दिहुननाय नङामोन आरो माइरं होआ माबा होआ होननानै मालाबाबो बुंनाय नङामोन आलादाबो जाहोनाय नङामोन आब' जमुना औ आगै अम्बिके आब' आं जोबोद दुखु मोनदोंलै आंखौ जेखि बुङा मानो आब' आं बारा दुखु मोनाखै नाथाय नोंखौ नोंस्राया आंनि थाखाय दिनै नोंखौ आलादा जाहोबाय आरो न'निफ्रायबो होखारदोंमोन आब' हागौबा आंखौ निमाहा हो आंनि थाखायनो गासैबो जाजोब्बाय आंनो फाफिलै आब' आंनि थाखायनो जाजोब्बाय गासैबो आंनि थाखायनो नोंस्राजों गाज्रि जानांबाय बिमा गदायबाबो नोंखौ अनोमोन नाथाय दिनै आं फैनाय लोगो लोगोनो नोंसोरनि अननाया गैला जाबाय आब' आं नोंखौ नायनो हालालै बेफोरबायदि आं जोबोद दुखु मोनो नोंखौ नुबानो नङाबा आङो थांसै दे आब' नाङा आगै नों अबाव थांनो नोंहाथ' रावबोआनो गैया न'आनो गैया औ आब' आंनियाथ' रावबो गैयाबो न'बो गैया थेवब्लाबो आं थांसै खोनालै आब' लामाफोरावनो थालाबायनोसै अम्बिके आगै नों बेफोरखौ मा बुंदों आं नोंखौ थांनो होआ नों था आंनि न'आवनो था बिसोरो जेखि बुङा मानो आगै नों थाल लानाङा आं दङना आरो नों आंखौ टेनसन लानाङा आगै आब' आं गिबायलै नों साया जुदि नोंनो माइरं गरसेबो होमाराबा मा जागोन गिनाङा नोङो आगै आं हारसिंनो दिहुनना लायगोन माइरंखौ आंहाबो मोन्थाय दङ आंनिबो न' बियो आइनिया जेसेबां मोन्थाय दङ आंहाबो दं आरो आं ओरैनोबाबो ओंखामखौ ओरैनो जाया आंबो दैज्लां बोथोराव माइ गायो खोथिया फुयो
बुंनो थाङोबा बिसोरसो माइबो गाया खोथियाबो फुवा आंसो आफाजों नांबाय थायोमोन हाजिराफोर होबाबो आंसो हाजिराफोरजों गायफायोमोन आरोथ' मालाबा हाजिराखौनो मोना आंसो हारसिं गायोमोन आंहा मोन्थाय दंखायो आगै नों जेबो साननाङा नों गिनाङा आं दङना थेवब्लाबो दिनै नोंसोर आंनि थाखाय गावस्राबाय आब' आंनि थाखाय नोङो आइजों गाज्रि जाबाय हामानोथ' होनबा नोंखौ जेबो साना हवा जेबो नोंनि बागै मोनथिया हवानो मानो डाइरेक्टलि नोंखौ बाजारि होननांगौ आरो आं मोनथिगौ गुमा खफ्रिया माबायसि गुमा खफ्रियानो मार बियो एक नाम्बारा बेनो लागायना होजोबदों खोना गाज्रिफोरखौ नंखायफोरखौ नङाबा आइया बेफोरबायदि बुङामोन थेवब्लाबो आइयाबो जेबो साना हवानो बेफोरबायदि बुंनाङा नोंखौ बेफोरबायदि न'निफ्राय होखारनाङा सासे सिख्ला मानसिखौ बेफोरबायदि बुंनायनि सिगां बदनाम खालामनायनि सिगां 100 बारसो साननांगौ एसेबां गिदिर गोलाव जालायनानै बिमा जालायनानै बियो एसेबो मा साननाय गैया नामा नोंखौ बियो सिनायनोनो हाया नोंनि बागै एसेबो मोनथियानो मानो डाइरेक्टलि बेफोरबायदि बुंनांगौ बियो नाफेमोननि खोथा लानानै गुमा खफ्रिमोननि खोथा लानानै आङो आइखौ जोबोद गाज्रि मोनदों मोनथिगौना अम्बिकी आगै मा होनाखै बियो दिनै आंखौ जुदि बियो थारैनो अनमारनायमोनबा आंखौ जुदि फिसाजो सानमारनायमोनबा दिनै आंखौ बेफोरबायदि बुंनाय नङामोन आइया आइनि आसोल रुपखौ आइनि आसोल महरखौ आं दिनैसो मोनथिबाय बिबो नों फैनायनि थाखाय सानसेबाबो आंजों गाज्रि जाखागौमोन बियो आं दासो मोनथिबाय मानोना बिनि फिसाजोआ आंनि फारसे लागायना होखाबाय थाखायो आरो लागायना होबाय थाखागौमोनबो आरो आइयाबो बिसोरनि खोथाखौ लानानै आंखौ रायगौमोन आरो आंखौ होखारबो हरगौमोन आं दिनैसो साननानै मोनबाय दिनै आं हारसिं आङो आइबो गैला आफाबो गैला बिनानावाबो गैला हिनजावबो दङमोन सानै नाथाय गैला सासेया रागा जोंनानै थांबाय आरो सासेया थैबाय बिनानाव बायसि सासे दङमोन बिबो गैला फिसाला दङमोन सासे बेखौबो रागावनो फाननो नागिरनानै गैला दा बिनानाव सासेया लाना खारबाय फनबो नांला माथो पापिलै आंनो पापि आंहा दिनै रावबो गैया गावनि गोरोन्थिनि थाखायनो गैला आंहा रावबो नङाबा बयबो थागौमोन आं जुदि बै एनियाखौ मोजां मोनामोनबा दिनै लाइमोना आंजों मोजाङै थागौमोन गथ' गथाया देरबायमोनानो आरो आं मैनाथिखौ हाबा खालामनाय नङामोन मैनाथिया थांना थागौमोन आं हाबा खालामामोनबा आं हाबा खालामनानैसो गथ' जोनोम जानानैसो थैबाय बिबो नङाबा थांना थागौमोन दिनै मैनाथिया मोनसे गोरोन्थिनि थाखायनो आंहा दिनै धंस जाजोब्बाय आंहा दिनै रावबो गैला आं दिनै हारसिं बिखाया गावो आंहा आं थैनोबो रोंला आं थैबाबो जायो सोरजों थानो आङो सोरजों ना बेफोरबायदिनो थैनोलागै आं हारसिं थानांसिगोन थैगोनलै आं लोङैनो थैगोन आं बेफोरबायदि थाबाय थानो हालालै हारसिंनो आं साननैसो आनैलानि न'आवनो थांना थाहैथ'नोसै औ दिनैनो थांगोन आं नङाबा बेफोरबायदि हारसिं थाबाय थाबा फाग्ला जागोन आं फाग्ला अम्बिकी आरो लावदुमखौबो फन हरबाबो मोनला बेसोरा गिनानै थांबाय खारबाय गथ'खौ लानानै आंबो फाग्ला बोरखांनानै गथ'खौ फाननो नागिरदोंमोन पापि बिफा आङो मा एसे पापि जेबो साना हौवानो आं आंनि आबा सनाखौ फाननो नागिरदोंमोन आगै अम्बिकी नोंसोर जेरावखि थाया मानो फैफिननो न'आव आं फानला आं राजाखौ फानला माथो बुंबावनो आरो मैनाथिनियाबो आयुआनो गैयामोन खोना आयु थानायमोनबा दिनै थांना थागौमोन थैनो लागायानो दङमोन खोना नाथाय आं आरो गथ'खौसो दाय हमबाय थायोमोन मानोबा दिनै आङो गथ'खौ जोबोद गोसोखांदों आं एसेबां पापि गावनि फिसालाखौ फाननो नागिरदोंमोन जेबो साना हौवानो लांनानैबा मा खालामगौमोन आंनि फिसाखौ आगै अम्बिकी जेरावखि थाया मानो नोंसोरो फैफिनदो न'आव आं आगोलनि बायदि नंला आं हामबाय आंनो नांगौ नोंसोरखौ नांगौ आगै आंनो फैफिनदो न'आव आगै लाबोफिनदो बाबुखौ
सिलफोराय नोंखौसो मानोबा गोसोखांबाय दङ आङो। नाथाय मानसिया एसेबां मोजां नामखौलाय मानो सिलफोराय दोननांगौ दिनै? स्कुलावबो मा सिलफोरायखौनो लायो नामा बेलाय? आंबो सोंनायानो जायाखै। एसेबां मोजां मानसिखौनो सोरबा सिलफोराय नाम दोनो? थै मा बायसि दिमाया बिसानिया। मानसिया एसेबां मोजां अनसुलाथार। फैसा 100खौ होनायनिफ्रायनो माबा मानसिखौनो बांद्रायसो गोसोखांबाय थाग्रा जाबाय आं। माला स्कुलाव थांनो मोनगोन माला नुगोनसो सानबाय थायो आं बेखौ। थेवब्लाबो मालाय मिसनाव फरायो बियो, आं आरो सरकारि स्कुलाव। जायदम नोङो ओंखाम जाबा जानानै थोरसि गिलास खुरै माथो गासैखौबो सांसिङावसो ज' खालामना दोनजोबदों हा? थै बे बिमायाबो माबा मोनसे मोजां बाथ्रा साननायावसो रायना होफैयोलै। एसेबो गियान गैया नामा? जाबा जानानै नोङो सुवा नोङो लाबना दोनफैनो हाया नामा? बेफोरबायदि सांसिङाव जमायना दोन नामा हा? बाल बांद्राय बखिनाङालै, बावगारदो आरो आंहा। बावगारगोन साला बादुलि। गंसे नङा बेबो, थोरसियानो गंनै, खुरैयाबो गंनै, गिलासाबो गंनै। आखानिफ्रायनो नागिरगासिनोमोन आं, मोनाखैयानो। साला सांसिङाव भर्ति खालामना दोनजोबदों। एसे गियानफोरखौ सोलोंदो नोङो, मिथिबाय? सिख्ला देरबाय नोङो दा, उन्दै नंला। सुवा लाबनाथ' दोनफैनांगौ ना, बेखिनि गियानाबो गैया नामा? है बाल मानसि बखिबाय थानाङा। बावगारदों होननायखौ नोङो मा बुजि मोना नामा? मा नोङो साननै बावगारो नामा हा? जाबा जानानै खामानिफोरखौथ' मोनसेबो मावखायानो, जानाय थोरसि लथाफोरखौबो लांना दोनैया। मा बायसि गियाननि गथ' आं साननानैनो मोना बेथो। लाबना दोनफैगोन दे, बखिबाय थानाङा बाल, क्लेब बखिबाय थायो। सान्थियानो गैया बाल। मोनगोन दे अबावबा सान्थि, खुदुमगोन नोंखौ। देनां नोंनि बिखुनजोआ खुदुमगोन दे, नोंखौ रायालासिनो खुदुमगोन। बेफोरबायदि आखल दिन्थिबा, गियान गैयि साला। साला मैथा स्रिनो खालि बखिनायल'। मायबा मोनसे मोजां बाथ्रा सानबाय थाबा बियासो फैनानै रायफैगोन। सान्थि गैया बाल। बावदों होननायखौ बियो बुजि मोना नामा? बावो आरोहाय, मालाबा बावखायो। बांद्राय बखिबा आङो सैयाहाय। नों बायसि बिमा मोननो नाङामोन आं। मालायबा मालायफोरनि बिमाफोरा एसेबांबो बखिया, जोंहानियासो बखिबाय थायो। जों गावगायाल' जाहोदोंसो आरो। जाहोदोंबा मा? होनोबा हादोंबा मा? दख'ना गांसे नांगौबानो बेसेबा बिबाय थानांगौ? आरो खोब नायै बेदर जाहोनायखाय जेबोखौनो जाहोनो हाया, बियासो माखौबा दादागिरि। बाल मानसि थैबाबो जायो सानो आं मालाबा। थैबाबो जायो नोङो बाल बिमाबाबो सै आं। थोरसि गंनै गिलास गंनै खुरै गंनै थानायखौनो एसेबां बखिनांगौ जाबाय आरो। नङा एसे मोजाङैबोथ' बुंनो हायोना। आइ नोङो थोरसिफोरखौ मानो लायाखै, बावदों ना मायो, लां होननानै मोजाङैथ' बुंनो हायोना। बखिखागोन बाल, बिदिखायनोथ' हौवा थैजादों खोना। बाल रागा जोंहाय आङो बिमाबाबो। आरो सिलफोरायनि बागै सानबानो फैनानै रायखाबाय। माने मोजां बाथ्रा साननोबो सुखु गैया बे न'आव। आनै आं दिनै थांमारनोसै दै। नोङो ब्रा लाखिनायखाय साननै थाबावबाय, दिनै थाला खिन्थु आं दख'ना गानहैनोसै। देहाय दे, थालाबालाय थांदो। ओमफ्राय लाइमोन खैनाखौ सोंमारदे। जागोन दे, जागोन। बेनिखायनोथ' आंखौ थांनो होना थाबनो। नोंसानाव बेफोरबायदि थाबाय थाबा खैना मोनगागोन नोङो। आं दा थांनानैनो सोंहैगोन बिमा मोननियाव। दे थांदो। ओमफ्राय मा होनना बुंदोंमोन नामखौ? लुदुमिहाय, लुदुमि। खामानि मावसोयो मानसिया, मोजांथार। आरो गुबुनफोरबायसि थंगालिबो नङा। बिदिबालाय मोजांसो, थांनानै एकदम रिस्ताखौ पाक्का खालामथारदो। जागोन दे जागोन, थांनानै बिमा मोननियाव सोंहैखागोन आं। आरो हरखागोन। बिसानि आयंआ बुंखादोंमोन सोरबाफोर मोजां नायनो फैबानो हरसिगोन होननानै। आरो मानसियाबो उन्दै नंलाना, एसे बैसो जाबाय। बिमाया मालाबा बुङोआनो आं बिसानाव थांबाथाय, लुदुमिनि थाखाय सासे बर नागिरदोलै लाइमोन आयं होननानै। ओमफ्राय आरो आंबो बुङोमोन जागोन दे होननानै। थेवब्लाबो आदाखौ आं सानफेराखैमोन दे, दाख्लैसो सानफ्लांदों आङो। बिबाजै जागोन आरो, लोगोबाबो बिबाजै जाफिसिगोन। बेफोरखौ बाद हो, जिखिजाया नों थांनानै बन्द'बस्त खालामबानो जाबाय। दा आदायासो फसायगोन ना फसायाबा। नुनायाबोथ' एसेबां गाज्रि नुखाया, ओरैनोथ' आदाया फट'आव नुनानै फसायदों फसायनायालाय। ओमफ्राय मोगथाङावसो फसायगोन ना फसायाबा। माखौबासो एसेबां बिस सुन्दरि नांलायगौ दे। साइसानो माथो सिख्लायालाय, मालायबा पुस्ता समायगोन गावजोंनो। गावगायालाय बेसांथ' समायना दे, बेसां साफा। समायगोन आरो गावगायाबोसो दाब्लाब्लाथार। रायजागोनहाय बेथो आंजों फसायाबा। साइसल' जानानैलाय मा जानो, ओंखाम संनानैनो जुदि होनो रोङाबा। आरो आं आथां सिथांफोरखौ ओरैनोबाबो सुखुवाहाय, आंनो आथां सिथां बिहामजो नाङाबो।
होखारहरजागोन आंजों बेथो। रहाय नोंबो माबा मानसिखौ लाबोनोनो हायाखै होखारनायनि खोथा सानबाय नामा? नङालै बेखौ बुङाखै आङो। जेनेबा बेखौ लाबालासिनो जुदि गुबुन सिख्ला लाबोयोबा गियान गैयि मा गैयि बेफोरबायदि सिख्ला लाबोबा आंजों होखारहरजागोन। लाबा दे आदानो मोजां मोननाय गैखाया आं मिथिगौ। रायज्लायनायखौनो खोनाथारा माथो। आदाया सोंनो होदों होननायालाय। ओमफ्राय बुंदों आरो दाथ' फट'आलाय मोजाङानो नुदों। नाथाय मोगथाङावसो माबायदिबा होननानै बुंदों आरो। फट'आवनो सिनाय हाखायो माथो साइज होननानै। दे जेखिजाया आङो सानसे लिंगोन दे। आदाखौ लिंगोन आं। जोंहानियाव थांबाथाय बे सिख्लाखौबो आङो लाबोखागोन। आदाखौ थांनो होबानो जाबाय साननैसोनि उनाव। आं दा थांनानै बिमा मोननियाव सोंहैगोन। दे जागोन दे। दे होमबा आङो ओंखारहैनोसै। आंहा गोबाव जाबाय। आंहा दख'ना गाननोसै। दे नोंहाबो थांनोल' जाबाय थायो। दे थां। बिहामजो मोनसिगोन र' आंहा। फसायबा हामगौमोनहाय फिसालाया आंनिया। दाबा फसायगोन ना फसाया? फट'आलाय ओरैनो मोजाङानो नुदों र'।